दा जों सफैबाय मुस्लिम भिलेजाव। गुड मर्निं गाइस। आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दं। दिनै जों ओंखारदों मंकी टेम्पोलाव भिजिट खालामनो। दा जोङो मंकी टेम्पोलाव दङ। बे फुकेटनिफ्राय जाहैबाय एटलिस्ट 1.5 आवर। बे मंकी टेम्पोलखौ भिजिट खालामनायनि उनाव जों थांगोन जेम्स बन्ड आइलेण्ड। ओमफ्राय जेम्स बन्ड आइलेण्डनिफ्राय क्ल'ज टु अबाउट 6टा साराय 6टासोआव जोङो फुकेट सफैफिनगोन आरोखि। हटेलाव सफैनानै इमिडियेटलि जों भेकेट खालामगोन। ओमफ्राय जोङो एयारपर्टआव थांगोन। दिनै जोंना फुकेटआव लास्ट डे। जोङो थांनो नागिरदों बेंककआव जोङो सानथाम थाहैगोन। ओमफ्राय बेंकक सिटिखौबो नोंथांमोनहानो देखायगोन आरोखि जेसेबां हागौ। How much for this? 20 bucks? Yeah? Free, yeah? Yes. Okay. Thank you. This is a Buddha temple. The single fitting thing. दा जों मंकी टेम्पोलखौ नायखांबाय आरो दा जोङो बासजों स्पिड बोटआव हेड खालामसिगोन आरोखि शहराव। ओमफ्राय बेनिफ्राय जों जेम्स बन्ड आइलेण्ड थांगोन। बे कान्ट्रि साइडआव मंकी आइलेण्डआ 1.5 घन्टा लायो फुकेटनिफ्राय। मोजां जायगाया बिरादनो। नोंथांमोना बेखौ मोनसे डेस्टिनेसन लानो हायो नोंसोर जुदि बेरायफैदोंबा। नै बासआ बेबायदि बे जोंखौ स्पिड बोटआव लानानै थांगोन। मेहर इधर देख पापा। ये रहा हमारा बोर्ड महर। This is our board. आराम से बैठेंगे इधर। ओके। Panyee Island is Muslim village inside of the sea. Please no bikini, no alcohol. दा जों सफैबाय मुस्लिम भिलेजाव। बे गामिया एकदम दैनि गोजौआव जोब। नोंथांमोना नायनो हायो। चारियोफाले देखायनि। मेरा फोन लिया था ना। हाँ। बिराद मोजांलै। It's a nice place here. चलो आज कुछ तो अच्छा किया। पापा वो बोट में लेना। हाँ हाँ हाँ। अयो। Jump करो 1 2 3 jump. Sorry, where you from? India. India. I think you Thai because you look like last table there. Oh, जों दा lunch खालामगोन।
लान्च खालामनायनि उनाव बेनिफ्राय जोङो थांगोन जेम्स बन्ड आइलेण्ड नोंथांमोना बे फ्लटिं भिलेजखौ नायनो हायो बे मुस्लिम भिलेज बिराद मोजां आरो दा लान्च खालामखांबाय मुस्लिम भिलेजाव दा बेनिफ्राय जोङो थांगासिनो जेम्स बन्ड आइलेण्ड